खुलुमबाय आंनि मुङा श्री अनसुमा बसुमतारी गामिया आंनिया बामहला माहारा होनना बुङो सुबाखौ स' आङो 37 नं खैराबारि समस्तिनिफ्राय आङो बिजेपि पार्टिनिफ्राय दाबिदार मोनसे टिकेट बिदों माने पार्टिनिफ्राय जुदि पार्टिया जुदि अननानै होयोब्ला बा आंखौ जुदि मोजां मोननानै होयोब्ला निस्सय आङो पार्टि जागोन आं बेयाव पार्टिसिपेट लागोन बाहागो लागोन स' आङो बिजेपियाव मावदों सेंग्राफोरनि थाखाय इयुथफोरनि थाखाय मावगासिनो दङ खायसे खायसे खामानि जेरै आत्मानिर्भरखौ मावदोंमोन आं CMनि गोबां खामानि दंबावो आरोबाव आं गाहाय लेभेलावबो थांनानै एसे नायबा बुथ लेभेलाव स' गोबां खामानि दङमोन मावनो गोनां नाथाय दानि जिथु थाखानाय जोंहा बिथां रुलिंआव थाखानाय बिथां निस्सय सारा हायाखैबो जानो हागौ एसे बाय प्रब्लेम गोलैदोंबो जानो हागौ जितु एलायन्स सरकाराव दङमोन जों दायो एकदम निजा भाबै जाहाथे बेफोर सलिउसनखौ जों खालामनो हायो बेनि थाखाय जों माने टिकेट दाबिदार हिसाबै मोनसे उधिकार थानाय हिसाबै आं टिकेट दाबिदार जानानै दायो रायजोनि खामानिनि थाखाय ओंखारबोदों रायजोफोरा बिराद माने नारसिननायखाय आङो फैदों लोगोसे गोबां दायो गुबुन गुबुन पार्टिनिफ्राय आंखौ माने रायलायगासिनो दङ जितु टिकेट दाबिदार होनानै फै सोरबाबो जुदि रायलायनो दङबा फैबानो जाबाय न' डाइरेक्ट थोंजोङै थांबानो जाबाय आरो नोंथांमोनजों थानानै आङो मोजां मोनसे कमेन्टमेन्ट लानानै जाहाथे रायजोनि खामानि मावनो हायो बेनि थाखाय आं आगबारिबोदों दिनै गोबां मददथि मोनदों माने जोंनि इयुथ होनना बुंनांगोन गोबां माने दा बुंथ'आ आङो बै जेब्ला टिकेट दाबिदार ओंखारगोन अब्ला आङो मोजांखे बुंगोन मानो होनबा गोबां दङ सानख'हायै दङ आंजों जिरायनाय दा बे लेभेलाव आङो जिरायबाय थादों दायो एसे खम समनि गेजेराव जेसेबां हायो आङो दा एकदम खारथिंबाय थादों हानायखिनिखौ आरो जाहाथे रायजोनि बेखिनि खामानिखौ मावनो हागोन होननानै आं आसा खालामदों आरो निस्सय बिजेपि सरकारखौ जोङो बे माने बिटिआरआव दागोन होननानै जों आसा खालामबाय गोजोन्थों